अलंबार आं न'आवसो खेबसे खबर लायगौमोन। रानि, खोनानो मोनदों आं लंपेन राजाया न'खरखौ थेर बेथेर खालामनानै दा गुबुनावसो दंहैयोनो माथो। मा? जाबाय दे, जाबाय रानि। आंनि बिखाया सिथाबनानै थाबाय सना नोंनि महर मुस्रिया आंनि गोरबोआव रिंहाबनानै थाबाय सना नोंनि गोदै रावफोरा आंनि बिखायाव सिथाबनानै
थाबाय सना नोंनि महर मुस्रिया आंनि गोरबोआव रिंहाबनानै थाबाय सना नोंनि गोदै रावफोरा थिनानै दोनदों आङो गोथारैनो जुलिनि बिबार मालाखौ सना नोंनो देंखोगिरिफोरनि मेथाइफोरनिख्रुइबो गोदैसिन सना नोंनि खुगानि रावानो बे बुहुमनि गासिबो बिबारफोरनिख्रुइबो समायनासिन सना नोंनि बे महरानो गिनायखौ आं नागारनानै लाजिनायखौ दोनखोमानानै बुंफ्रुनानै लाबाय आङो आं नोंखौ मोजां मोनो बुंफ्रुनानै लाबाय आङो आं नोंखौ मोजां मोनो